खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 24 जुन सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखर संसार जानायाव जेंना नुजाथिगोन। रांखावरिनि आंखालाव गोग्लैगोन। नखरनि जेंनाखौ लानानै गोबां खोथा सानगोन। वृष राशि। बिसि फिसायनि थाखाय जिंगा सिनांगोन। नखरनि थाखाय जेबो मावनो हानाय नङा। जेबो जाफुंसारनायखौ लानानै दुखु जागोन। मिथुन राशि। माबा मोनसे खामानि मावनायनि सिगां गोबां खोथा सानग्रो। गोसोनि लुबैनाय हास्थायनायखौ गोसो हमथानानै था। कर्कट राशि। हरखाब सोरबा सुबुंखौ गोसा बाथ्रा बुंगोन। गावनि आखल आखुनि थाखायनो गुबुनजों गाज्रि मोनजागोन। गावनि गोरोन्थिखौ सिमान जानाय नङा। सिंह राशि। नखरनि थाखाय इयुनखौ साननानै फालांगि फसंनो सानगोन। गावनि गथ' गथाय संसारनि थाखाय दोहोन दौलत सोरजिनो सानगोन। कन्या राशि। नखराव जेंना नुजाथिगोन। हरखाब मोनसे जेंनानि थाखाय सानैनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायगोन। दुखु जानांगोन। तुला राशि। मोजां सान। एसे खस्थ' खालामनायावनो दोहोन मोनफुंगोन। दोहोन सम्पदखौ लानानै गावखौनो देरगानाय लागोन। वृश्चिक राशि। मोजां खामानिनि थाखाय रायजो राजाफोरजों फुजिजागोन। सुबुं सिबिनायनि फारसे गोसो होगोन। गोसोनि साननायफोरा दाजाबथा जागोन। धनु राशि। नखर संसारनि जेंनायाव गोग्लैगोन। मोनसेनि उनाव गुबुन मोनसे जेंना फैगोन। दुखुजों सानब्लाबो आगोर मोनै जागोन। मकर राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। नोंनि सोरगिदिं सुथुरा बांसिनगोन। सम आरो थासारिखौ बुजिनानै सोलिनाया नोंनि साबसिन। कुम्भ राशि। नखराव गोजोन खौसेथि अनलायनाय फैगोन। मोनसे थांखिखौ मावफुंनो जयै गोरोबलायगोन। नखराव खुसि फैगोन। मीन राशि। थांखि होसोनायाव नोंथांनि मोजांसिन सम। जायखिजाया खामानियावनो जाफुंसारगोन। जेरावबो जै जानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/इन्जिनियारिं/मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों